हेलौ बड' इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामबाय। दिनैनि जितु आंनि मिउचुवेल फान्डनि प्रफिट बे प्रफिटखौ आं नोंथांमोननो देखायनि। दिनैनि मिउचुवेल फान्डनि जितु प्रफिट आरो लस बेसेबां प्रफिट जादों, लस बा लस, प्रफिट बा प्रफिट, बेखौ आङो आंनि पर्टफलिय'खौ देखायलांनाय जागोन। बेबायदिब्ला आङो दा ग्र' एप्सआव, बे जितु ग्र' एप्स नुदोंना, बे ग्र' एप्सआव ग्र' एप्सनि थ्रुयै जोङो मिउचुवेल फान्डखौ इनभेस्ट खालामनो हायो। मिउचुवेल फान्डनि जितु SIP दोननाय, मान्थलि SIP, बे ग्र' एप्सनि थ्रुयैनो जोङो मिउचुवेल फान्डआव रां इनभेस्ट खालामबाय थानाय, रां जमा दोनथुमबाय थानो हायो। आरो मान्थलि जोंनि जितु बे ग्र' एप्सआव जितु SIP दोनगोन ना मिउचुवेल फान्डआव, बे ग्र' एप्सनि थ्रुयैनो जों बे जोंनि जितु मिउचुवेल फान्डनि प्रफिट लसखौबो बेवहायनो नुबाय थागोन। आरो बे ग्र' एप्सआवनो जोङो ट्रेडिंबो खालामनो हागोन। बे गुबुन गुबुन एप्सआव जोङो ट्रेडिं खालामनो हानायनि जेबो प्रसेस गैया। माने गुबुन गुबुन एप्सआ जाबाय बेफोरनो, जेन'बा गोदान गोदान एप्स दिहुननानै जे मानसिफोरखौ थगायगासिनो दङ। बेबायदि एप्सफ्राव जोङो डिप'जिट खालामोब्लाबो बे फैसाखौ जोङो रिटार्न दिहुनफिननो हाया। प्रफिटखौसो नोङो सानफा साननै दिहुननो हागोन, नाथाय नोंनि मेन डिप'जिट खालामनाय रांखौ नोङो मालाबाबो दिहुननो हाया। नाथाय बे ग्र' एप्सआव जोङो ट्रेडिं खालामनो हायो, निजेनो गावनो बायलाय आरो फानलाय खालामनो हायो। नाथाय सोलोंग्रोना लानांगोन बेखौ जोङो। आरो जोङो डाइरेक्टलि कम्पानिफ्राव मोनसे कम्पानिखौ डाइरेक्टलि जोङो बायालासिनो बेवहाय जों मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामब्लाबो जोङो शेयार्सफ्राव बायदिसिना कम्पानिफ्राव जोङो इनभेस्ट खालामनाय जाफाखायो। बेखायनो जोङो रोङै मानसिफ्रा मिउचुवेल फान्डआवनो इनभेस्ट खालामनाया मोजां। लं टार्मनि थाखाय गोबां फैसा बानायनो हायो बेवहायबो। जुदि मिउचुवेल फान्डनि सोमोन्दै नोंथाङा जेबो नलेज गैयाब्ला, बेनि सोमोन्दै सोलोङोब्लानो आरो नायोब्लानो मिथियोब्ला नोंथाङा मिउचुवेल फान्डआव माबायदि इनभेस्टमेन्ट खालामनानै जोङो गोबां रां आरजिनो हायो, रांजोंनो जों रां आरजिनो हायो, बे प्रसेसखौ नोंथाङा बुजिनो हागोन। बेखायनो नोंथाङा जुदि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला गोबाव सम, गोबां बोसोर, अब्लाना नोंथाङा सानसे समाव गोबां रां इनकाम खालामहैनो हागोन बेनि थ्रुयै। बेनिफ्राय आरो गुबुन राहा, जोङो रां आरजिनो थाखाय जुदि इजि मानि जुदि लुबैयोब्ला नोंथाङा गुबुन एप्सफ्राव सानफ्रामबो डिप'जिट खालामनानै गोदान गोदान एप्सफ्राव हाबलाबाय थानानै नोंथाङा जुदि रां इनकाम खालामनो नाजायोब्ला बे साक्सेसफुल जानाय नङा। नोंथाङा जुदि स्ल'यै जुदि रां आरजिनोब्ला गिबियावनो सानग्रोनांगोन आरो सोलोंग्रोनांगोन बबेयाव इनभेस्ट खालामोब्ला जोङो फिउचारनि थाखाय साबसिन जागोन, बेखौ साननानै नोंथाङा सोलोंनानै लाग्रोनानैसो खामानिखौ मावनांगोन। बिदिब्ला ग्र' एप्सआव नोंथाङा एकाउन्ट खुलिनो हायो। ग्र' एप्सआव एकाउन्ट खुलिनानै नोंथाङा ट्रेडिं खालामनो हागोन आरो इनभेस्ट खालामनो हागोन। मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनानै मान्थलि SIP दोनबाय थानो हागोन। बिदिब्ला आं नोंथांमोननो आंनि दिनैनि पर्टफलिय'खौ देखायनोसै। आंनि लस ना लाब जादों बेखौ नोंथांमोननो देखायलांसै। बिदिब्ला आं अपेन खालामसै ग्र' एप्सआव। बेयाव ग्र' एप्सआव अपेन खालामबाय आं। अपेन खालामनाय लोगो लोगो आंनि फिंगारप्रिन्ट होबाय। फिंगारप्रिन्ट होनाय लोगो लोगो अपेन जाबाय। दानिया बेवहाय बेबायदि इन्टारफेस ओंखारो। मा इन्टारफेस ओंखारदो, जेन'बा स्टक्स, माने कम्पानिफोरखौनो स्टक्स होनो। बे जेनेबा जमेट' नुदोंना, GTL इनफ्रास्ट्राक्चार, अइल इलेक्ट्रिक मोबिलिटि, सुजुलन एनार्जि, बेबायदि स्क्रिनाव जोङो नुनो मोनदोंना। बेबायदि स्टक्सफ्रावबो जोङो इनभेस्ट खालामनो हायो। जोङो सानसे साननै नोंनि गोसो मथै बायलाय फानलाय खालामनो हायो। बा सानसेयावनो प्रफिट नुयोब्ला सानसेनि गेजेरावबो जोङो प्रफिट लानानै फाननो हायो। आरो जोङो बे फैसाखौ उइद्र'बो खालामनो हायो। बेवहाय मात्र 262 अनलि 262 रुपिसावनो जोङो मात्र 260 रां जोङो डिप'जिट खालामब्लानो जोङो बेखौ बायनो हागोन। बायनानै नायनो हागोन, नों सोलोंनो हागोन। आरो नैबेखौथ' नै 80 रुपिस, 80.71, जों 100 थाखा सोयोब्लानो बेखौबो 80.71 बेबायदियै बायनानै जोङो दोननो हायो। आरो नैबेथ' थाइनैल'सो सोलिदों नै, बे थाइनै। नाथाय बांद्राय खम माने एमाउन्टनि माबाफोरखौ, कम्पानिफोरखौ जोङो बायनाङा। बेखौ एनालाइस खालामग्रोनांगौ, बायजायोना बायजाया, बायोब्ला जों लाब जायोना जाया, बबे समसिम दोनोब्ला लाब जागोन, बेखौबो जोङो सोलोंग्रोनांगौ। नाथाय बेफोराव आङो डाइरेक्टलि इनभेस्ट खालामनायखौ दा देखायबाय थाला। आङो आंनि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'खौसो देखायनोसै। मिउचुवेल फान्डआव जोङो इनभेस्ट खालामब्लानो बेफोर कम्पानियाबो मिउचुवेल फान्डआवनो हाबनानै थाजोबखायो। बेफोर मिउचुवेल फान्डआव बेफोर कम्पानिया हाबना थानायखायनो बिसोर बेफोरबायदि कम्पानियाव जोङो इनभेस्ट खालामनाय जाफाखायो। जोङो रोङै मानसिफ्रा मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनायानो मोजां। बेखायनो आं दा मिउचुवेल फान्डखौ अपेन खालामसै। बिदिब्ला
बहा थांनांगोन जों मिउचुवेल फान्ड होननायाव थांनांसिगोन नैबे सिदा फैदो नैबे मिउचुवेल फान्ड होननाय मोनसे अपसन दङ बे मिउचुवेल फान्डआव आङो क्लिक खालामनानै मिउचुवेल फान्डआव थांबाय दानिया डासबर्डआव फैयोब्लासो बेवहाय मा नुदों दा जोङो मिउचुवेल फान्डनि जिथु अल मिउचुवेल फान्ड्स बेवहाय जोङो अल मिउचुवेल फान्डखौ नुनो मोनगोन मा मिउचुवेल फान्ड दङ मिउचुवेल फान्डनि मोनबैसे स्किम दङ बेफोरखौ जोङो बेवहाय नायजोबनो हायो सोर मिउचुवेल फान्ड मोनबैसे जातनि मिउचुवेल फान्ड दङ जेनेबा लार्ज केप मिउचुवेल फान्ड दङ मिड केप मिउचुवेल फान्ड दङ स्मल केप मिउचुवेल फान्ड दङ बे मोनथाम साइजनि मिउचुवेल फान्ड दङ जोङो स्मल केपाव दोनोब्ला साबसिन जायो ना मिड केपाव दोनोब्ला बांसिन रिटार्न मोनो ना लार्ज केपाव दोनोब्ला बांसिन रिटार्न मोनो बेखौ जोङो मिउचुवेल फान्डनि माने मिउचुवेल फान्डनि जिथु प्रसेस नेमखान्थिफोर बेफोरखौ जोङो सोलोंबानो बबेयाव बांसिन रिटार्न मोनो आरो जोङो बबेयाव दोननांगौ आरो बबेयाव दोननाङा बेफोरखौबो जोङो सोलोंना लायोब्लासो नोंथाङा रोंगोन अब्लाना इनभेस्ट खालामनाया उनावसो इनभेस्ट खालामनांगोन रोंखांनायनि उनावसो इनभेस्ट खालामबानो जाबाय बिदिब्ला आङो बबे मिउचुवेल फान्डआव बेसेबां प्रफिट जाखो आं बेखौ देखायनोसै दिनैनि जिथु डासबर्ड बेवहाय आङो अपेन खालामबाय बिदिब्ला दिनैनि प्रफिटआ नायनोसै डे सेन्सआव आङो देखायनोसै डे सेन्सआव जायोब्ला दिनैनि मैयानि मार्केटनि जिथु कन्डिसन मार्केटनि जिथु रेलि बेयो गोजौ फारसे थांदों माने थिगानो दं मैयानि मार्केटनि हिसाबैसो दिनै मिउचुवेल फान्डआव प्रफिट देखायबाय बिदिब्ला SBI कन्ट्रा प्लेन क्रडआव आंना 481 481 बेबायदि प्रफिट जादों SBI मेगनामाव 124 प्रफिट जादों कानाडा रब'क स्मल केप फान्डआव 130 प्रफिट जादों निपन इन्डिया स्मल केपआव 164 रुपिस अनलि बेबायदि प्रफिट जादों निपन इन्डिया लार्ज केपआव 16 रुपिस अनलि बेबायदिल' प्रफिट जादों SBI स्मल केप फान्डआव 25 रुपिसल' प्रफिट जादों बेनिफ्राय मोनबेसे दंबावो टाटा निपन इन्डिया स्मल केप थांबाय नामा टाटा स्मल केप फान्डआव 25 रुपिस बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव 32 रुपिस SBI स्मल केप फान्डआव 13 रुपिस पाराकवारि फ्लेक्सि केप फान्डआव 33 रुपिस वान स्मल केप फान्डआव 26 रुपिस फ्राय प्रफिटआनो गोजा दिनैनि मार्केटआ ग्रिनानो गोजा प्रफिटखौ नुजोबखादों दिनै बिदिब्ला मोजां दिनैनि मार्केटनि कन्डिसनाबो टटेल दिनै प्रफिटआ जाबाय 949 बेबायदि आङो दिनै प्रफिट जाबाय अब्ला प्रफिटआ साननै देखायबाय मैयाबो देखायदों मैयाबो बिदिनो 2000नि खाथियाव प्रफिट देखायदों आरो दिनैबो बेबायदिनो 949 मिन्स 1000नि खाथियाव प्रफिट जाफ्रामबाय दिनैबो बेसेबां पार्सेन्ट होदों 81% आंनो दिनै प्रफिट होदों 0.81 दै 0.81 माने 0.81% बेबायदि प्रफिट देखायदों दा टटेल प्रफिटआबो 4423 बेबायदि जाबाय बिदिब्ला प्रफिटआ फैफिनबाय सिगां जिथु लस जादोंमोन बे लसआ फैफिनगासिनो दं दा नोंथाङा सानफ्रामबो प्रफिट जाबाय थागोन बेबो नङा सानफ्रामबो लस जाबाय थागोन बेबो नङा नाथाय सानसे समाव प्रफिटआ बारायलांबायसो थागोन नोंथांनि इनभेस्टआ जेसेबां इनभेस्ट खालामबाय थागोन बेबायदि इनस्टलमेन्ट मोनफ्रोमबो ग्राफआवनो मोनफ्रोमबो मान्थलि नोंथाङा इनभेस्ट जालांबाय थानायनि थाखायनो नोंथांनि प्रफिटनि पावाराबो कम्पाउन्डिंआबो बारा जालांबाय थायो एसेबां बोसोर दोनगोन नोंथाङा कम्पाउन्डिं जायै नोंथांनि प्रफिटआ सानसे समाव बे नुस'ननायनि थाखाय सानसे समाव गोबां बुरजा देखायगोन नोंथांनि इनभेस्टेडआ जेसेबां बुरजा जागोन नोंथांनि इनभेस्टेडआ लाख जायोब्लानो नोंथांनि जिथु डे रिटार्न्स सानसेनि प्रफिटआ ओरैबायदि बुरजा नुगोन नोंथाङा बै समावसो फोथायनो हागोन मिउचुवेल फान्डआव जे एसेबां प्रफिट दङ एसेबां इनकाम दङ बेखौ नोंथाङा सिम्पोल साननानै लागोन बे जाफुंनाय नङा साननानै लागोन नाथाय नोंथाङा कन्ट्रल दङब्ला नोंथाङा जुदि मोजां नलेज लानानै बुजिनानै जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला सानसे समाव नोंथाङा दिनैनि 10-20 थाखा जुदि इनकाम खालामग्रा नोंनि मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामजेननाय 10-20 थाखा प्रफिटआनो सानसे समाव थांनानै सानसेयावनो नोंथाङा 20-30 हाजार 1 लाख गाहाम 1 लाख गाहाम नोंथाङा मा खालामनो हागोन इनकाम खालामनो हागोन सानसेयावनो 1 लाख गाहामबो देखायगोन नोंथाङा जुदि 50 लाख 60 लाख बा 1 कौटि गाहाम जुदि नोंथाङा इनभेस्टेड जाहैबाय जेनेबा नोंथांनिया प्रफिटजों आरो जुदि इनभेस्टेडआथ' खम एसेबां जाखाया नोंथांनि इनभेस्टेडआ उनावहाय जमा जानायनिफ्राय नोंथांनि रिटार्नासो नोंथांनि टटेल रिटार्नासो बांसिन जाहैगोन डाबल जाहैखायो नोंथाङा नाथाय सम होनांगोन सम होयोब्लानो आरामसे नोंथांनि प्रफिटआ ओरैबायदि गुन डाबलनिफ्राय डाबल गुन 10 गुन
15 गुन बेबायदि जुदि नोंथांनि रिटार्ना जाहैयोब्ला बै समाव बैफोरनि प्रफिट नुनाय बेफोरनि कम्पाउन्डिङानो सानसे समाव रिटार्नाबो ओरैबायदि रिटार्न होगोन 1 लाख गाहाम बा 50,000 गाहाम बेबायदि नोंथांनि पर्टफलिय'आव सानफ्रामबो नुनो मोनगोन नोंथाङा। अब्ला नोंथाङा बै समावहाय मिउचुवेल फान्डआव गोबां रां आरजिनो हानाय जाहैसिगोन। बेसो थिंकिङा दा जोंनि थिंकिङा बेबायदिसो जानांगोन। जों बे लं प्रसेस लं टारगेटखौसो जों लानांगोन। बिदिब्ला दानि प्रफिट आरो लस बियो जोंखौ दा सान्दि जोंखौ नार्भासबो खालामनो हागौ, नाथाय लं टार्म दोनलांब्ला नोंथांखौ इन्टारेस्टआव लाबोगोन। बिदिब्ला आंनि जिथु मिउचुवेल फान्डनि बबे मिउचुवेल फान्डआव दोनदों बे मिउचुवेल फान्डखौथ' नोंथांमोना नुखाबाय, फरायनानै खोन्थाखाबाय जेनेबा नोंथांमोननो। आरो गासै मिउचुवेल फान्डआव आं बेसे प्रफिट बेखौ जोङो बेवहाय नायबा मोनो। नुबाय दासिम SBI कन्ट्रायाव 600 जाबाय टटेलाव, आरो SBI मेगनामाव 300 जाबाय, आरो कानाडा रबक'आव 1250 रुपिस जाबाय, आरो मोनसे निपन इन्डियाआव 900, निपन इन्डिया लार्ज केपआवहाय 600, टाटा स्मल केप फान्डआव 295 बेबायदिनो एसे जाजोबग्रोबाय आरो दा। जेसेबां सम होगोन बेफोराव बारायलांजोबगोन। बेंक अफ इन्डियाआवबो 155, SBI स्मल केप फान्डआवबो 154, पार्क पारिक फ्लेक्सि केपआवबो 44 अनलि, क'न स्मल केपआव 23 बेखिनि प्रफिट देखायदों। दा मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय' प्रफिटआ बेखिनियानो। नेक्स्ट भिडिअ'नि थाखाय नेक्स्ट भिडिअ आं बेखौ प्रफिट बा लस नुयोब्ला लसखौ देखायगोन, माबायदि लस जायो, प्रफिटआ जेसेबां नुदों लसआ बेनि बाराबो जायो मालाबा जुदि मार्केटआ डाउन फारसे फैयोब्ला। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, साबस्क्राइब खालामदो। गोदानै जुदि नायनानै नोंथांमोना मिउचुवेल फान्डनि सोमोन्दै जुदि बुजिनो लुगैदोंब्ला आरो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना सोलोंना लाग्रो, आरो सोलोंखांनायनि उनावसो इनभेस्ट खालामनो हागोन। बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।